खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया दिनैजों 1 दान आबुं जाबाय। बिथाङा थांनाय 19 सेप्तेम्बर खालारखालि सिंगापुराव रुंसारि जादोंमोन आरो बिथांनि बेबादि सोमोनांथावै हरखाबै रुंसारि जानायाव रायजो नाङैल' नङा हादोर नाङैनो गोबां लाख लाख अनसायगिरि बिथांमोनहा दुखु जादोंमोन आरो दिनैसिम बिथांनि बेबादि रुंसारि जानायनि सायाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय गोख्रोङै सोमावसारनाया जोबनानै थाङाखै आरो बिथांनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरि सुबुंफोरा थार बिजिरनायनि गेजेरजों जोबथेसालियावबो थाहैनांबाय आरो बेबायदिनो बिथांनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरनि सायावबो थार बिजिरनायखौ मोनबावनो थाखाय गोबां गोख्रों सोमावसारनाया बे समाव सोलिगासिनो दं। बिथांनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरनि सायाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय रायजोनि लाख लाख सुबुंफोरा समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां पस्ट हगारनायखौ जों नुनो मोन्दों, जेरै जास्टिस फर जुबिन गार्ग, वी नीड फर जुबिन गार्ग बायदि पस्टनि गेजेरजों बिथांनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो जास्टिस फर जुबिन गार्गनि मोनसे पस्टआ डिजिटेल सोमावसारनायनि गेजेरजों 2 मिलियन जाहैबाय। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया दिनैजों 1 दान आबुं जाबाय। बिथाङा थांनाय 19 सेप्तेम्बर खालारखालि सिंगापुराव रुंसारि जादोंमोन आरो बिथांनि बेबादि सोमोनांथावै हरखाबै रुंसारि जानायाव रायजो नाङैल' नङा हादोर नाङैनो गोबां लाख लाख अनसायगिरि बिथांमोनहा दुखु जादोंमोन आरो दिनैसिम बिथांनि बेबादि रुंसारि जानायनि सायाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय गोख्रोङै सोमावसारनाया जोबनानै थाङाखै आरो बिथांनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरि सुबुंफोरा थार बिजिरनायनि गेजेरजों जोबथेसालियावबो थाहैनांबाय आरो बेबायदिनो बिथांनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरनि सायावबो थार बिजिरनायखौ मोनबावनो थाखाय गोबां गोख्रों सोमावसारनाया बे समाव सोलिगासिनो दं। बिथांनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरनि सायाव थार बिजिरनायखौ मोननो थाखाय रायजोनि लाख लाख सुबुंफोरा समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां पस्ट हगारनायखौ जों नुनो मोन्दों, जेरै जास्टिस फर जुबिन गार्ग, वी नीड फर जुबिन गार्ग बायदि पस्टनि गेजेरजों बिथांनि थार बिजिरनायखौ मोननो थाखाय जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो जास्टिस फर जुबिन गार्गनि मोनसे पस्टआ डिजिटेल सोमावसारनायनि गेजेरजों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, साइटिक पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लांग इनफेक्शन, पार्किन्सन्स डाइजेस्ट, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स, स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो एबा बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं आरो फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहराव न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। बेनिखायनो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय 600-1597-629 9101439836 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।